जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोंनि जिल्ला दखरा बयबो माने गामि बा बै बिथांमोननि ओनसोलनि सुबुंफोरजों माने नायसंबाय आरो बेवहाय जोङो मिथिनो मोननाय बा बिथांमोननि सुलुंनिफ्राय जे बिथांमोनहा 7 लोगोफोरमोन आरो बिथांमोना बावहाय दंफां दानग्रा गुबुन गुबुन रोखोमनि मेसिन लानानै हाग्रायाव हाबनानै गोबां दंफां दाननायखौ माने फोरमान हिसाबै जोङो मिथिदों आरो नुबायबो मिडियायाव। दा बेजों जों खावलायगोन जे माने बेवहाय थारैनो बेबादि मोनसे जाय जाथाया जालांबाय बियो गुलि गावनायनि गेजेरजों सासे जाय फुंखा बसुमतारी बिथाङा रुंसारि जाबाय। नाथाय बियो दुखुनांथाव जाबाय। अदेबानि जोंनि मानसिफ्रा जोंनि सुबुंफ्रा जोङो हाग्रा सिमफायनायनिफ्राय गोजानाव थानांगौ होननानै बयबो सांग्रां खालामो। दा नाथाय दिनै फरेस्ट डिपार्टमेन्टआ जिहेतु बे नेसनेल पार्क जाबाय, माहारियारि बियो मोनसे गनायथि मोननाय नेसनेल पार्क, जाय माने जोङो सोरमाङा बा सरलपारा दैखौ बारनाय लोगो लोगो जोङो माने बेवहाय रायमना नेसनेल पार्क जायो। बे खाथियावनो जोंहा सिखोना जोहोलाव नेसनेल पार्क दङ। दा बिनिखायनो बे ओनसोलाव रायजो जानाय आइ आफा बिदा फंबाय नोंथांमोननिसिमबो जोङो खावलायगोन जाहाथे उननि समाव बेबादि जाथाय जाया। मानोना फरेस्ट डिपार्टमेन्टआ गावनि खामानिखौ मावगोन आरो बिथांमोना बेबादि मोनसे गोहो दं जे माने जायाव माने बेबादि सिखाव खावनाय बा जिब जुनारखौ खहा खालामनाय मोनोब्ला हमनांगौबो जायो। नाथाय मालाबा मालाबा बेबादि बिथांमोना गुलि गावनाय गोबां जाथाय जालांबाय आरो उनाव दाजाथों, इयुनाव दाजाथोंसै जोङो बेखौ खावलायगोन। आरो फरेस्ट डिपार्टमेन्टआबो बिनि सायाव जाहाथे एक्सट्रिम बेबादि मोनसे जाथाय जानाङा बेखौ जोङो हास्थायगोन आरो सांग्रांथि होनांगोन बै ओनसोलनि सुबुंफोरखौ जाहाथे हाग्रा दाना एबा दंफां एबा बायदिसिना आथिखालनि जुगाव बेबादि मोनसे फालांगियाव बिथांमोना लोब्बा जाया। दा बेखौ लानानै सांग्रांथि होनांगोन, एवारनेस होनांगोन आरो नङाबा बियो मोनसे दिनै जों जाय दिनखौ माने एन्टि टेररिज्म डे फालियो, बै न'खरनि थाखाय बै ओनसोलनि थाखाय बियो मोनसे गिख्रंथाव थासारि, जायखौ लानानै जानाङा होननानै जों बयबो सानो। बियो दिनै जाथाय हिसाबै जालांबाय। दा बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जाय न'खरा दिनै माने बे फुंखा बसुमतारी बिथांखौ गोमानांबाय, बिथांमोननो जाहाथे बड'लेण्डनि फरेस्ट डिपार्टमेन्टआ बिथांमोननो जाहाथे क्षतिपुरन होयो, बिथांमोननो जाहाथे रांनि अनसुंथाइ थोजासे होयो, जायखौ माने बिथांमोना न'खर खांनाय बा फोलोमनो थाखाय आरो बेवहाय ओनसोलाव सांग्रांथिखौ बारायनांगौ होननानै जों खावलायबाय फरेस्ट डिपार्टमेन्टखौ। आरो बेजों जोंनि समाजा अराय हाग्रा बंग्रा रैखा होनानै लांनांगोन। मानोना बेनो जोंनि जिब जुनारजों लोगोसे मोनसे ओनसोलनि दिनै टुरिजमाव दावगानायनि मोनसे थासारिखौ मोनदों आरो बेखौ लानानै जों अराय सम हाग्राखौ रैखा खालामलांगोन होननानै जों खावलायो। जोङो दुलाराय बर' फरायसा आफादाबो नुदों, नोंथांमोनहाबो नुदों जे गोबां थासारियाव गोदान गोदानै हादान सिफायनाय, गोदान गोदानै हाग्रा सिमफायनाय, बिनि गेजेराव माने राजखान्थि भाबे सोरखौबा नारलायनाय, सोरखौबा दुसिलायनाय, बेफोरो माने जायगा मोननाङा। बेजों लोगोसे गुबैयै हाग्रा दाननायानो जायगा मोनग्रोनाङा आरो बिनि उनाव माने बेबादि सोरखौबा दुसिनाय मख'नाय, माने सोरबा ओरै थिनदों ओरै थिनदों, बेफोर थुनज्लायनाया बन्द' जानांगौ। गिबियै नोंथांमोना बै हाग्राखौ सिमफायनायनि सिगां माने 100 बार साननांगोन जे माने हाग्राखौ जोङो दिनै गोदानै सिमफायनानै मा जागोन। मानोना हाग्रा सिमफायनाया दिनैनि समाव माने बे थासारि नङा। जों रैखा खालामनांगौ, जों हाजार हाजार बिफां गायो आरो बेजों लोगोसे सरकार बा जोङो सुबुं माहारि हिसाबै बे हाग्राजों जों थांनानै थानांगौ आरो बेखायनो गोदानै हादान सिफायनायाबो बन्द' जानांगौखौ जों दुलाराय बर' फरायसा आफादा गोबाव समनिफ्राय जों खावलायबोदों। मानोना हाग्रा मोनथाय आयेन बादियै जायफ्रा माने फरेस्ट राइट्स एक्टनि गेजेरजों हानि मोनथाय मोनो, बिथांमोना जायफ्रा माने डिसेम्बर दाननि 2005 मायथाइसिमाव दङमोन एबा बिनि सिगाङावनो बेहाय रायजो जानाय, बेफोरबादिफ्रासो माने फरेस्ट राइट्सखौ मोनथाय मोनो। नाथाय बेनि उनाव बा गोदानै जायफ्रा थायो बिथांमोना बे मोनथायखौ मोननायनिफ्राय गोजानाव गोबाङानो थानांदों आरो बेखौ मिथिनानैबो दा जोङो बेखायनो हाग्रा गोदान सिफायनाया दानि जुगनि खामानि नङा होननानै जों सानो। आरो नोंथांमोननि गेजेरजों जोङो बयबो आइ आफा बिदा फंबायखौ दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गुरैयै खावलायो जाहाथे थुनज्लायनाय एबा नारसिनलायनायखौ बाद होनानै गोजानाव दोननानै आरो हाग्रा सिमफायनायखौ गुदि जोङो बेखौ माने बन्द' खालामनांगौ। बेनो मोनसे जोंनि गोथार खामानि जागोन होननानै जों सानो। दिनै जोङो उदखारि बेरेखा सान फालिनायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि बे मोनसे गोथार सान, जाय जोहोलाव सोमला बसुमतारीया बयनिबो दैदेनगिरिमोन आरो बिनिखायनो दिनैनि थासारियाव गोबां बिथांमोनजों समब्रा समब्रि लोगो दोगो आफाद एबा गुबुन गुबुन रोखोमै खामानि मावनाय बिथांमोनहा राजनिथि दोलोआव खामानि मावबाय आरो बिनिखायनो बेवहाय जायखिजाया गुबुन गुबुन राजनिथि दोलोआव दैदेनगिरि महरै थानायमोनहाबो
मान होफैदों आरो बियो जोंनि माहारियारि बाद थांना थानायनि सुबुंफोरनि बे बिबान जे माने गोमालांनाय सासे माहारियारि बादनि बागदा दैदेनगिरिखौ मान होनाया आरो बेखायनो बेवहाय बेबादियै माने जेबो राजखान्थिनि बावहाय फाराग गैयालासे बयबो दैदेनगिरिया बिथांखौ मान होनो फैनायानो बे मोनसे गोजोनथाव बाथ्रा आरो बिथांमोना बयबो थारैनो बेखौ माने मान होनाया जोंनि हारिनि मोनसे देरगादाव बिदिन्थि।